फ्रेंड्स नोंथांमोना थारैनो NEP-2020 बेखौ लानानै जोबोर टेनसनाव दं नङासै जोबोर थाबैनो नेशनेल एजुकेशन पलिसि 2020 माने गोदान जि सोलोंथाइ खान्थि पलिसि 2020 बेखौ लागु खालामनो थांगासिनो दङ जोंनि आसामावबो आरो बे NEP फैनायनि उनाव मा जाहैबाय मेट्रिक एग्जामा थानाय नंला HSLC एग्जामा थानाय नंला बेबायदि मोनसे खौराङा ओरैबायदि गोसारदों माने गोबां फरायसा गोबां गार्जेन गोबां फोरोंगिरिफोरनि गोसोआव दुखु मोननाय सोमजिहोदों स' नोंथांमोना दिनै बेवहाय NEP-2020 सोमोन्दै बुंनो थाखाय जेबो भिडिअ लाबोआखै जास्ट आं नोंथांमोननो मोनसे फोरमायनो नाजादों मा बे NEP-आ जोंखौ माबायदि दुखु होदों गोसोखौ बेखौ नोंथांमोना आं शेयार खालामदों स' NEP-2020 आथ' जोबोर मोजां बेनि जि सिस्टेम बेयो 21st सेन्चुरिजों गोरोबनाय मोनसे शिक्षा नीति बेबायदि बुंदों माखासे पण्डित बिथांमोना नाथाय बेजों लोगोसे मा जाहैबाय मेट्रिक एग्जामा थानाय नंलिया बे मोनसेया जोबोर माने गोसोखौ दुखु मोनहोनाय बायदि खालामदों दा बे जि NEP बे NEP-आव जि सोलोंथाइनि जि टाइमिं बैसो बा क्लास बेफोरखौ मा खालामदों बबेबा क्लासखौ बहाबा लांदों बबेबा क्लासखौ बहाबा लांदों बेबायदि खालामदों माने जोङो गोदो गोदाय मा फरायदोंमोन 10+2 ओरै फरायदोंमोन ना 10+2 बै 10+2आ गैलिया देट मिन्स मेट्रिक पास जानायनि उनाव 2 बोसोर बेबायदि स' NEP-2020 आ जि स्कुलनि एजुकेशन सिस्टेमखौ मा खालामदों 10+2 नि सोलाय 5+3+3+4 खालामदों आरो बेवहायनो HSLC एग्जामा अरायनि थाखाय गोमालांबाय बेबायदि माने थासारिया दा हायार इडुकेशननि सोमोन्दै नोंथांमोना जेबो बुङा हायार इडुकेशना बेवहाय गुबुन गुबुन स्टाइलाव बानायदों इन्जिनियारिं मेडिकेल बेफोरनि बाथ्राया डिफरेन्ट नाथाय साबजेक्ट लेंगुवेज मेथ साइन्स फिजिक्स आर्ट साइन्स कमार्स बैफोर माने सोलाय सोल' जाजोबदों आरो माने साबजेक्टआथ' मा बेनो थागोन नाथाय मा जाहैबाय जे स्ट्रिम बै स्ट्रिम होननाय सोदोबा माने अरायनि थाखाय गैया जासिगोन बेबायदि मोनसे थासारिखौ जों नुदों स' बिदिब्ला NEP-2020 आ जोंनि थाखाय माबाफोर खहा लाबोगोन नामा बर' मानसिफोरनि थाखाय माबाफोर खहा दं नामा बेवहाय आरो बे NEP-2020 खौ लानानैनो सरकारा माखासे इम्प'ज माने माखासे नारसिननायखौ नुनो मोनदों बे इंलिश मिडियाम फरायथारनांगोन आमुक साबजेक्टखौ मेथ्सखौ साइन्सखौ क्लास 6निफ्राय साइन्सआव इंराजियाव फरायथारनांगोन स' बेबायदि माखासे नारसिननायखौ नुनो मोनदों आरो जोंनि बर' मानसिफोरा आरो गुबुन गुबुन जनजातिफोरा बेबायदि धरना खालामनायखौ नोंथाङा थारैनो नुगासिनो दं गोसोम फ्लेग गोसोम माने जि गाननानै धरना खालामनायखौ खुद्रिसारनायखौ दिन्थिनायखौ नोंथाङा थारैनो नुनो मोनदों दा नोंथांमोना बेफोरनि सोमोन्दै बुंनायनि सिगांनो जे जोंहा मा समस्या जानो हागौ मा जेंना जानो हागौ बे NEP-आथ' जोबोर मोजां मोनसे एजुकेशन सिस्टेम नाथाय बे माबायदि जोंनि थाखाय खहा गोनांबो जानो हागौ बर' मानसिफोरनि थाखाय बेखौ नोंथांमोना आंनि गोसोनिफ्राय मोनसे सानखांथिखौ बुंगोन बिनि सिगां नोंथांमोना आङो स्कुल सिस्टेम जि स्कुलखौ मा होनना बुङो 12 थाखोसिम स्कुल होनना बुंनाय जायो स' बै 12 थाखोसिम माबायदि डिभाइड खालामदों गोदो गोदाय मामोन माने गोदो गोदाय होनना बुंसिगोन आङो दिनैसिमहालागै बेथ' बेनो दोनथ'योमोन नाथाय बे बोसोरनिफ्राय बे सिस्टेमा थानो नंला 10+2 मेट्रिक पास जानायनि उनाव हायार सेकेन्डारि बै स्टेजआ गैला बिनि सोलाय मा खालामगोन 5+3+3+4 मोनसे गोदान सिस्टेम लाना फैदों बेखिनियाव नोंथांमोना मोजाङै बेखिनियाव 15 जायो आरो फरायसालियाव एडमिसना जागोन 3 बोसोर बैसोनिफ्राय बेनिखायनो टटेल बेसे जाहैगोन होनब्ला बेवहाय 15 आरो 3 बोसोर बैसोआव एडमिसन लागोन नालाय स्कुलाव मा जागोन 18 बोसोर जागोन दानिया नोंथांमोना गिबियावनो खिन्थानो नाजागोन बै 5आ मा फोरमायो 5खौ मोननै बाहागो खालामदों मोनसे 3 इयार्स बेखौ मा होनना बुङो गेलेनाय सम होनना बुङो आरो बिनि उनाव 2 इयार्स नेक्स्ट 2 इयार्सआ जाबाय क्लास 1 आरो क्लास 2 बेखौ नाम दोनदों फाउन्डेसन स्टेज माने बै जि 3 इयार्स माने जोंनि सरकारा मोनसे बिथिंखौ जोबोर नोजोर होदों बे बिथिङा जाहैबाय मा बे बिथिङा जाहैबाय ओरैबायदि गथ'फोरा फरायसालियाव मानो फैया गथ'फोरा फरायसालियाव फैयैनि जाहोना जाबाय गेलेनो मोनैनि थाखाय माखासे उन्दै उन्दै गथ'फोरा मा फरायसालियाव फैया माने न'आव गेलेना थानो लुबैयो बै गेलेनायखौ दानियाबा फरायसालियावनो लाना फैनो नागिरदों नोंथांमोना थारैनो खोनादों प्ले स्कुल खोनादों नोंथांमोना बै प्ले स्कुलखौ दानियाबा स्कुलाव मा एडजास्ट खालामसिगोन
3 बोसोर फरायसाफोरखौ मा जेबो माने डाइरेक्ट हार्ड खामानि लिरनाय फरायनाय नङा बेवहाय मा अनलि गेलेनाय आरो बै गेलेनाया मा जागोन खेला गेलेनायजों लोगोसे सावगारि आखिनाय पेन्टिं खालामनाय मुसुखा बानायनाय मुसुखाजों गेलेनाय एक्टिभिटिस बायदिसिना एक्टिभिटिस होगोन सल' खिन्थानाय एनि टाइप अफ प्लेयार जिमान टाइपनि प्लेयार दं स' नोंथांमोननो माने बुंनानै फोजोबनो हानाय नङा ड्रयिं पेन्टिं लजिकेल थिंकिं कालार काउन्टिं बायदि रोखोमनि गेलेनाय आरो सब गेलेनायनि थ्रुयै मा खायसे बेसिक नलेजखौ होगोन ओरैबायदि माने गेलेगोन बेवहाय बै गेलेनायखौ बुंनानै फोजोबनो हाया गोबां रोखोमनि गेलेनाय दङ बै 3 बोसोराव माने ओरैबायदि रेडि खालामगोन गथ'फोरखौ से थाखोआव जेन थांनानै गासैखौबो निउमारेसियानो जा हांखोआनो जा गासैखौबो जोबोर आरामैनो इजियैनो सिनायखानो हायो डेट मिन्स से थाखोआव फैनायनि सिगांनो बै 3 बोसोराव गेलेनाय थ्रुयै बिसोरखौ मा खालामगोन रेडि खालामगोन बिसोरनि जि बेस जायखौ जों फाउन्डेसन होनना बुङो बेखौ मा खालामगोन कमप्लिटलि रेडि खालामगोन आरो बैखौ रेडि खालामनो थाखाय बायदिसिना प्रसेसबो लागोन बेबायदि बुंदों स' बै गेलेनायखौ बुंनानै फोजोबनो हाया ड्रयिंनिफ्राय लानानै आर्टनिफ्राय लानानै बायदिसिना इनडोर आउटडोर गेम्सनिफ्राय लानानै खेला गेलेनायनिफ्राय लानानै बायदिसिना सल' खिन्थानाय मोसानाय रंजानाय गासैखौबो लाजोबनानै बेवहाय थागोन माने गासैबो रोखोमनि गेलेनाय बेवहाय थागोन ओरै नङा जे माने थांबाय गेलेबाय ओंखाम ओंख्रि गेलेनाय बेबायदि नङा स' बेबायदि गेलेनाय बिनि उनाव उननि 2 बोसोराव मा 1 थाखो 2 थाखो आरो मोनसे इन्टारेस्टिं बाथ्राया बेनो बै जि 3 इयार्स ना बै जि 3 इयार्स ना बै 3 इयार्सआ थागोन अंगनाबादि नङाबा जायफोर जायगायाव प्रि स्कुल दङ बै प्रि स्कुलाव फरायगोन बै फरायसाफोरा प्रि स्कुल आरो अंगनाबादिनि जि दायित्व बे दायित्वआ जोबोर बुरजा जासिगोन दानियाबा खायसे अंगनाबादिया मा प्राइमारि स्कुलजों नांजाबना थायो बैबायदि प्राइमारि स्कुलाव एडजास्ट खालामगोन खायसे प्राइमारि स्कुलाव मा प्रि स्कुला नांजाबना थायो बैफोरावबो आरो खायसेया मा उदाङै थायो प्रि स्कुल खायसेया मा हारसिङै थायो माने एलन खायसे अंगनाबादिया एलन थायो एलनानो जा हारसिङै थानाय अंगनबादियानो जा प्रि स्कुलानो जा एबा बबेबा प्राइमारि स्कुलजों नांजाबनानै थानाय प्रि स्कुलानो जा अंगनाबादियानो जा जेरावबो मा थागोन बै 3 इयार्सनि थाखाय मोनसे गेलेनायनि बेबस्था खालामगोन आरो बिनि थाखायनो अंगनाबादिनि मेडाम बा प्रि स्कुलनि मेडाम सारमोनखौ ओरैबायदि ट्रेनिं होगोन आरो गोदानै माखासे बै माखासेखौ गथ'फोरखौ गेलेहोनो थाखाय जिबायदि ट्रेनार जानांगोन बै हिसाबै ट्रेनिं होगोन बेबायदि मोनसे खोथा दं बेसेबां साक्सेस जागोन समाजै खोन्थागोन स' बेबायदि फाउन्डेसन स्टेजआ थांनायनि उनाव फैगोन नेक्स्ट 3 बै 3आव जागोन बेवहाय रं जादों क्लास 2 निफ्राय जागोन बेयो क्लास 3 4 5 3 4 5 बेवहाय जेबो एग्जाम थाया बै क्लास 1 क्लास 2 जेबो एग्जाम थानाय नङा नाथाय एग्जामा थारैनो क्लास 3 निफ्राय स्टार्ट जानो हागौ स' क्लास 3 क्लास 5 बेबायदि एग्जामा जानो हागौ स' एग्जामनि बाथ्राया दासिम क्लियार नङा आरो बेखौ बुंदों प्रिपारेटरि स्टेज होननानै बुंदों क्लास 3 क्लास 4 क्लास 5 बेवहायथ' मा जागोन फरायसाफोरखौ लेंगुवेज फोरोंगोन निउमारेसि मेथामेटिक्स खायसे खायसे साबजेक्ट थागोन साइन्सबो थानो हागौ ससियेल साइन्सबो थानो हागौ बेबायदि खायसे साबजेक्ट थागोन बेवहाय 3 4 5आव स' दाबो नोंथांमोना थारैनो नुदों बेवहाय मा मा साबजेक्ट दं स' बेबायदिनो प्रिपारेटरि स्टेजआबो जागोन स' प्रिपारेटरि स्टेजआव मा जागोन लेंगुवेजआ मा जानो हागौ नालाय लेंगुवेजआथ' मा बुंदों प्रिपारेटरि स्टेज क्लास 1 क्लास 2 आनो जा 3 4 5 5 सिम सरकारा मोनसे बुंदों बै NEP-आव लिरनाय दं नोंथाङा फरायना नायबा मोनगोन जे मादार टां रिजनेल लेंगुवेज लकेल लेंगुवेजजों जानांगौ जायोबा मोजांसिन बेबायदि बुंदों नाथाय बिनि ओंथिया बे नङा जे गासैबो मादार टांजोंनो फरायजोबनांगोन जायफोरा इंलिसजों फरायनो गोसो जादों गुबुन मिडियामजों फरायनो गोसो जादों मादार टां एबा रिजनेल लेंगुवेजजों फरायनो गोसो जायाखै बिथांमोना इंलिस मिडियामजोंबो फरायनो हागोन स' बेबायदि मोनसे सिस्टेमखौ लाखिदों बेवहाय स' NEP-2020 मा बुङो जे 3 4 5 खौ बा 1 2 3 4 5 खौ इंलिस मिडियामजोंबो फरायनो हागोन बेनोथ' जोंनि बर' मिडियामनि थाखाय खैफोद जोंनि रावनि थाखाय बेनोथ' खैफोद बारो बि थांबाय दानियाबा नेक्स्ट 3 फैबावबाय बै 3आ मा जागोन क्लास 6 निफ्राय स्टार्ट जागोन दैट मिन्स 5 पास जाबाय बिनि उनाव 6 7 8 दानिया 6 7 8आव मा खायसे साबजेक्टफोरखौ मा खालामनाय जादों एन्ट्रि खालामनाय जादों खायसे साबजेक्ट
जेरै फिजिक्स केमिस्ट्रि मेथ्स बाय'लजि देन साइन्स मेथ्सआथ' थाखाबाय साइन्स मेथ्सआ थाखाबाय ससियेल साइन्सआबो थाखाबाय नाथाय बेजों लोगोसे बेवहाय गुबुन गुबुन रोखोमनि भकेसनेल साबजेक्टखौबो एसे माने बेसिकखौ होनाय बा कम्पिउटार प्रग्रामिंनि एसे नलेज होनाय कम्पिउटार साइन्सनि एसे नलेज होनाय बेखौ बेनिफ्राय स्टार्ट खालामनायनि मोनसे टारगेट लादों मिडिल स्टेजआव बेखिनियाव बेसेबां बैसो जागोन सासे फरायसाना 5हालागै मा जागोन बे 5 इयार्सआव मा जागोन 5 + 3 8 इयार्स जाबाय 8 इयार्स 3 to 8 इयार्स नालाय बिनि उनाव आरो 3 बोसोर प्लास खालामना बेसे जागोन 11 देट मिन्स 12 इयार्स मोनहैखाबाय बेवहाय बिनि उनाव नेक्स्ट 3 बोसोरबा मा जागोन थारैनो मा जाहैगोन 14 जाहैगोन 14 नेक्स्ट 4 इयार्सआव मा जागोन 18 स' बेबायदि एजआबो बारलांबाय थागोन स' क्लास 6, 7, 8आव आरोबाव बर' मिडियामनि थाखाय मोनसे गिलु बालु खैफोद दङ बे जाहैबाय मा बबेखानि बे जि नारसिननाय इंलिश मिडियाम बे नारसिननाया NEP-आव जेबो लिरनाय गैया NEP-खौ नोंथांमोना फरायना नायबा मोनगोन NEP 2020-खौ बेवहाय जे इंलिशजों फरायनांगौ माने बेवहाय ओरैबायदि आं लिरनाय नुवाखै बबेखानि बहाबा थानो हागौ नाथाय आं नुवाखै जे क्लास 6, 7, 8 बा क्लास 6निफ्राय साइन्स मेथ्सखौ इंलिश फरायोबा बुहुमाव मा जानो हागोन जों कम्पिटिसन खालामनो हागोन वर्ल्ड लेभेलाव जों कम्पिटिसन खालामनो हागोन नाथाय मा लजिक आं आइ डन्ट नो बे गुबुन साबजेक्टखौ अब्ला इंलिश फरायालासिनो गावनि मिडियामाव फरायनानै होमबा बुहुमाव जों मा कम्पिटिसन खालामनो हाया मा टाइपनि लजिक बे आइ डन्ट नो नाथाय NEP-आव बे बाथ्राखौ आं लिरनाय नुवाखै जेब्ला स्कुल एजुकेसननि सोमोन्दै आं बे पार्टखौ फरायना नायनायाव बे बाथ्राखौ नुवाखै जे इंलिश फरायथारनांगौ बेखौ आं नुवाखै बबेखानि क्लास 6निफ्राय साइन्स आरो मेथ्सखौ इंलिश मिडियाम फरायनांगौ बा इंलिश रावजों फरायनांगौ होननाया जाबाय जोंनि आसाम सरकारनि नारसिननायसो मोनसे बे जाबाय मोनसे रोखोमनि नारसिननाय मानोना NEP 2020-आ ओरैबायदि फ्लेक्सिबल ना बेवहाय जि रुल्स लिरनाय बै रुल्स बादियै निजा निजा स्टेटफोराबो निजा निजा सिस्टेम बानायनो हायो थारमाने बेनिखायनो मा खालामदों जोंनि आसाम सरकारा माने मा खालामदों जे बेवहाय नारसिन नागिरदों आरो बबेखानि मोनसे बाथ्रायाबो ओंखारनानै फैदों बे जाबाय एसामिस लेंगुवेजखौबो जायखिजाया गुबुन मिडियामाव नारसिन नागिरनाय बेखौबो नोंथाङा थारैनो खोनादों जानो स' क्लास 6निफ्राय साइन्स मेथ्सखौ इंराजियाव फरायनांगौ होननाय बाथ्राया बबेखानि NEP-आव बाध्यतामूलक होनना लिरनाय गैया बे जाबाय जोंनि सरकारनि नारसिननाय बेवहाय जेबो गैया स' बेनो जाबाय जोंनि सबसे गिदिर दा जेंना बेवहाय गुबुन गुबुन रोखोमनि साबजेक्टखौबो बेवहाय सिलेक्ट खालामनो हागोन गोदानै मोननैसो साबजेक्ट हिउमेनिटी बा बिनि अनगायैबो कम्पिउटार साइन्स बेबायदि सोदेरनाय जादों बबेखानि 6, 7, 8आव साबजेक्ट सिलेक्सना जानाय नङा अब्ला नोंथाङा मिथिबाय जे बै 1निफ्राय 5सिमाबो गावनि बिमा रावजों फरायनांगोन होननानै मेनसनथ' खालामनाय दङ नाथाय गोसोबा गुबुन लेंगुवेजाव फरायनो हागोन रिजनेल लेंगुवेज जेरै एसामिसआ मोनसे रिजनेल लेंगुवेज इंलिश मिडियामबो फरायनो हागोन स' फरायनो हागोन होनना दोननाय अपसना सबसे गिदिर जेंना नोंथाङा सानना नाय जुदि 6निफ्राय साइन्स आरो मेथ्सखौ जुदि इंराजि फरायबा मा गुबुन साबजेक्टखौ इंराजि फरायाना जोंनि मानसिफोरा गांनै साबजेक्टखौल' इंराजि फरायनानै बाखि साबजेक्टखौ गावनि मिडियामाव फरायनांगौ बे मा लजिक स' मानसिफोरा आल्टिमेटलि मा खालामगोन इंलिसखौनो फरायखागोन अब्ला जोंनि थाखाय बे सबसे गिदिर खैफोद जागोन नंगौना नङा लोगोफोर आं सासे बर' मानसि हिसाबै बुंदों जे नोंथाङा मा मिडियाम होदो बेवहाय आंहा जेबो हेंथा गैया बुंनो गोनांबो गैया नाथाय बाथ्राया जाहैबाय मा बेबायदि खालामनाया गुबुन मिडियामाव थांनायनि लामाखौ खेवना होनाय जायाखैना स' बेबायदि जोंनि सरकारखौ मा होनना बुंगोन आङो प्र' इंलिश स' जोंनि सरकारनि मानसिफोरा प्र' इंलिश होननानै आं बुंनांसिगोन स' इंलिश मिडियाम फरायनानै गासै बुहुमाव कम्पिटिसन खालामनो हायो ओरै मोनसे लजिक लानानै फैदों होननानै आं बुंनांसिगोन बे आसाम सरकारनिफ्राय खिन्थु NEP-आव बे बाथ्रा लिरनाय गैया NEP-आ माब्लाबाबो रावनिबो गुबुन हारिनि रावफोरखौ बा गुबुन गुबुन जायगानि रावफोरखौ फोजोबस्रांनाय थांखिजों बानायनाय नङा बेवहायथ' लिरनाय दं मा माने गासैनिबो इण्डियानि गासैबो जायगानि कालचार राव हारिमु गासैखौबो फोथांनाय थांखिजोंसो बानायदों बेखौ नोंथाङा फरायनानै अब्लाना बुजिना मोनगोन बै NEP-आव जेबो डिमेरिट्स गैया आंनि नोजोराव बबेखानि डिमेरिट्सआ थाखागोन एसेला नाथाय बे जाबाय जोंनि सायाव नारसिननाय स' नोंथांमोना मा सानो बिनि उनाव सबसे फोरोंगिरिफोरखौ दुखु होनाया जाहैबाय मा सेकेन्डारि स्टेज नोंथांमोना मोनसे समाव हाइ स्कुल खोनाबाय थादोंमोन नाथाय दा जेबो हाइ स्कुल गैलिया हाइ स्कुलबो गैलिया हायार सेकेन्डारिबो गैलिया नोंथांमोना खोनादोंमोन हाइ स्कुल हायार सेकेन्डारि खोनादोंमोन हायार सेकेन्डारि नङा होमबा मोनसे समाव
प्रि इउनिभार्सिटि होनना बुङोमोन PU बेबो गैला हाई स्कुल हायार सेकेन्डारि गैला मोननैखौबो लोगो लगायनानै मा खालामबाय सेकेन्डारि आरो सेकेन्डारियाव मोननै फेज थागोन 9, 10 आरो 11, 12 नाथाय जोंनि आसाम सरकारा मा खालामदों बै क्लास 10आव जे HSLC एग्जाम जायोमोन बै HSLC एग्जामखौ बोखारनाय जादों बबेखानि नोंथांमोना NEP आव फरायना नायबा मोनगोन जे सेकेन्डारियाव मोननै फेज थागोन 9 आरो 10, 11 आरो 12 स' आंनि गोसोआव मोनसे बाथ्रा बुङो नोंथांमोना मा सानो मिथिया आंनि गोसोआव मोनसे बाथ्रा बुङो जुदि जोंनि आसाम सरकारा गोसोबा मेट्रिक एग्जामखौ लाखिफिननो हायोमोन नो डाउट बर्डआ मोननैबो लोगो नांनानै मोनसे जासिगोन हमनानै लाबाय बर्डआ लोगो नांना मोनसे खालामसिगोन जोंनि आसाम सरकारा एसेक आरो सेबाखौ लोगो लगायनानै मोनसे बानायनाय बाथ्रा होनदों नाथाय बेफोरो गासैबो NEP आव लिरनाय गैया आसलते बेफोर बाथ्राफोरा बे जाबाय सरकारा निजा निजा स्टाइलाव स्टेटनि सरकारफोरा निजा निजा स्टाइलाव जाय जेरै सुबिदा ओरै बानायदों आरो माने खरसाखौ बासायनो नागिरदों खम खरसायाव माबायदि मेनेज खालामनो हागोन एजुकेसनखौ स' मोननै फेजनि बाथ्रा बुंदों बेवहाय NEP आव बुंनाय बायदिबा मोननै स्टेज मोननै फेज बे जाबाय फेज 1 बे मोननैया जाबाय फेज 2 स' फेज 2 निफ्राय मा खालामनो हागोन साबजेक्ट सिलेक्सन खालामनो हागोन बेबायदि दङ बबेखानि बेयो फ्लेक्सिबल स्टेट सरकारा बेखौ गावनि गोसो बादिबो साजायनो हागोन बे निजा निजा स्टेटनि सायाव थागोन खिन्थु बे मा जानांगोन वर्ल्ड क्लास जानांगोन बुहुमनि गुबुन गुबुन हादरनि इन्टारनेशनेल जि एजुकेसन सिस्टेम गुबुन गुबुन दावगानाय हादरनि डेभेलप कान्ट्रिनि बा दानि जि ग्लबेलाइजेसननि डिमान्ड बै डिमान्डआ जा बुङो बै सिस्टेमाव साजायनांगोन स्टेट सरकारा एसे डिफारेन्ट जानो हागौ नाथाय मा कमन जानांगोन बेजों गोरोबनाय बायदि स' मोननै फेज हिसाबै गोसोबा सरकारा मेट्रिक एग्जामखौ लाखिफिननो हायोमोन जिहेतु फेजआनो मोननैखा स' बे मोनसे फेजआव लाखिफिननो हायोमोन नो डाउट माने जोंनि सोलोंथाइ मन्थ्रि बिथाङा बुंदों चिफ मिनिस्टार बिथाङा बुंदों जे NEP 2020 आव मा मेट्रिक एग्जामखौ HSLC एग्जामखौ बांद्राय गोसो होनाय जायाखै 12 लास्ट माने स्कुल लिभिंआ मा 12 जासिगोन क्लास 12 जासिगोन क्लास 10 नंलिया बेनिखायनो मोनब्रैबो ज' थाबाय नालाय आरोबाव माने गेजेराव मोनसे बाव बोर्ड एग्जाम खुंबावनो बेनिखायनो मा खालामबाय सरकारा सब गैया खालामजोबनानै 12खौसो लास्ट स्कुल लिभिं एग्जाम खालामसिगोन स' लास्टआवसो बोर्ड एग्जाम जागोन क्लास 12 आव आरो बै गोदान बोर्डनि मुङा मा जागोन बेखौ दासिम मिथिया स' बेनि थाखायनो गोबां मानसिफोरा दुखु मोनदों स' फेज 1 फेज 2 फेज 1 नि एग्जामा माने बेसेन गैयै बायदि जासिगोन आरो फेज 2 नि एग्जामनि लास्ट 12 नि एग्जामा मा जासिगोन सिरियास जासिगोन क्लास 9 फरायनानै मा मावनो हागोन क्लास 10 फरायनानै मा मावनो हागोन क्लास 11 फरायनानै मा मावनो हागोन बे बाथ्राया दासिम क्लियार नङा बबेखानि बेवहाय NEP आव दोङो बिनि सिस्टेमा नाथाय जेबो बेबायदि एक्जाक्ट गैया स' दानिया आं बुंनो गोनाङा बे भिडिअ जे लेक्चार बे भिडिअ लेक्चाराव नोंथांमोना बबेखानि आङो NEP 2020 नि सोमोन्दै बुंनो लाबाखैमोन नाथाय एसे बुंबाय जोबोर खम बुंदो नोंथांमोना बहुद एक्सप्लेनबो खालामनो हागौमोन नाथाय आंनि बुंनो गोनाङा जाहैबाय मा बै क्लास 6, 7, 8 बा क्लास 6 निफ्राय हमोबा क्लास 6 निफ्राय साइन्स आरो मेथ्सखौ इंलिश मिडियाम खालामनो नागिरनाया इंलिश रावजों फरायनो नागिरनाया मा नोंथांमोना बुं मा बिखौ जुदि इंलिश लायोबा बाखिखौलाय मानो बर' लाबावनो बिनिखायनो इंलिश मिडियामनि स्कुलाव जों फरायनांगोन बे जायाना जुदि जोंनि रावानो थायाबा जोंनि रावा थायाबा जोंनि थुनलाइया थाया जोंनि थुनलाइया थायाबा जोंनि कालचार हारिमु गासैबो गोमालांजोबगोन जोंनि रावाबो थायाबा थुनलाइयाबो थायाबा धोरोम खोरोम गासैबो गोमाजोबोबा कालचाराबो जुदि गोमाजोबोबा जोंनि सिनायथिया गोमागोन जोंनि बर'फोरनि थाखाय बयनिख्रुइ गेदेरसिन सिनायथिनि मादाव मोनसे सिनायथिया जाबाय जोंनि बर' राव जायखौ जों मादार टां होननानै बुङो स' मादार टां जि मादार टां MP मादार टां बै मादार टाङानो जुदि गैया जालाङोबा MP नामानो MP देट मिन्स जुदि लाथिख' जालाङोबा अब्ला जोंनि सिनायथिया गोमागोन आरो जों गावखौ बर' होननानै बुहुमाव सिनायथिनो हानाय नङा स' जोंनि रावा थारैनो जुदि थैयोबा जोंनि बर'फोरनि सिनायथिया थारैनो मोलेले जागोन बेनिखायनो क्लास 6 निफ्राय इंलिशआव साइन्स आरो मेथ्सखौ फरायनायखौ जों जुदि सासे सेन्टिमेन्ट गोनां बर' मानसिबा बै बर' मानसिया माब्लाबो सापर्ट खालामनो हाया नो डाउट जों सरकारनि हेंथायै जोङो हिंसा खालामनोथ' थाङाखै नाथाय जोङो गावनि अस्तित्वखौ सिनायथिखौ गोमानो हागौ बे गोमानायखौथ' जों होबथानाया साफ्रोम बर' मानसिनि दायित्व होननानै बुंगोन जानो हागौ नोंथांनि गथ'आ इंलिश मिडियाम फरायदो नोंथाङा इंलिश मिडियाम फरायदो नाथाय नोंथांनिबो दायित्व थागोन जे बर' मिडियामखौ जों खोमानो हाया
जायफोरा बर' मिडियामाव फरायदों बर'जोंनो फरायनो मोनथों नङा होमबा बिनि सोलाय सरकारा मोनसे खामानि मावोबा मोजां जायो बबेखानि बेवहाय दोनखायो प्रफेसन माखासे जे इंलिसखौ जों माबायदि एक्सट्रा ट्रेनिं होनानै आरोबाव टेलेन्ट खालामनो हायो माने आं ओरैसो सानगोन जोंनि माने सरकारा बिखेखके जोंनि सरकारफोरा आरो आसलते बे NEP 2020 आथ' जोबोर बेस्ट माने जोबोर मोजां बिनि सिस्टेमफोरा बेयाव जेबायदि लिरनाय दं बेबायदि स्टेट सरकारफोरा नाथाय फल' खालामजोबा गावसोरनि बायदि खालामनानै मा खालाम जायखिजाया बिथिंखौनो कमप्लेक्स गोब्राब खालामनानै होयो बुजिना मोनै खालामनानै होयो टेनसन लगायो आरो मोनसे हाहाकार सृष्टि खालामनो नाजायो होननानै आं बुंगोन स' बेबायदिनो जादों जोंनियाबो दा बेनिखायनो राव थायाबा थुनलाइ थायाबा जोंनि सिनायथिया गोमागोन आरो जोंनि सिनायथिया गोमाबा जोंखौ आरोबाव गादबनो गाख्रेबनो बेसेबां गोबाव जोंनि मोन्थायफोरखौ खोमानो बेसेबां गोबाव बेनिखायनो बेनो जानो थांगासिनो दङ मेट्रिक एग्जामाबो गैलिया जानो हागौ माखासे जोंनि आसामनि सुबुंफोरा मेट्रिक एग्जाम गैयिनि थाखाय जोबोर खस्थ' मोन्दोंबो जानो हागौ दुखु मोन्दोंबो जानो हागौ नाथाय दुखु मोननांगौ जेबो गैया दानि जि एजुकेसन सिस्टेम बेयो जोबोर मोजां क्लास 11निफ्राय साबजेक्ट सिलेक्सन खालामनो हागोन बबेखानि 9निफ्रायबो जानो हागौ माने NEP-आव होनाय बादिबाथ' मा क्लास 9निफ्राय 12सिम निजा निजा स्टेटआ मा सिस्टेमाव खालामो ना सेमिस्टार खालामो ना डिफारेन्ट टाइपनि एनुवेल एग्जाम खुङो ना मा खुङो ना मेट्रिक एग्जामखौ लाखिफिनो बेयो माने स्टेट सरकारनि सायाव सोनारगोन नाथाय जोंनि आसाम सरकारा मा बुंखो सेमिस्टारनिबो बाथ्रा बुङाखै दासिम नाथाय मा बुंदों जे मेट्रिक एग्जाम गैलिया HSLC एग्जाम गैलिया हाई स्कुल लिभिं सार्टिफिकेट एग्जामा गैलिया बेबायदि बुंदों आरो 12 जाबाय स्कुल लिभिं जासिगोन स' बिदिब्ला नोंथांमोना बुजिबाय आं मा बुंनो नागिरदों नोंथांमोनखौ आं बेखौनो बुंनो नागिरदों जे बे NEP-आव एसेबां दाय दस गैया बै NEP-नि असिला लानानै माखासे बिथिङा फ्लेक्सिबल नालाय बै फ्लेक्सिबलनि चान्स लानानै मा नारसिननो नागिरदों बेबायदि आं बुंगोन आरो बे नारसिननो नागिरनायखौ दिनै माखासे जोंनि आसामनि माहारिफोरा गनायनानै लानो हायाखै बेनिखायनो माखासे बेबायदि हेंथायै खुदिसारदों सरकारनि हेंथायै खुदिसारनायखौ नोंथांमोना थारैनो नुदों स' नोंथाङा मा सानो कमेन्टआव लिर नोंथाङा जुदि इंलिस मिडियामनि सुबुंबा नोंथाङा मा सानो मा नोंथांनि बादिबा 6, 7, 8 बा क्लास 6निफ्राय क्लास 6निफ्राय आप टु जेसेबां हायार लेभेल 12सिमहालागै मा इंलिसजों जानांगौ मा साइन्स आरो मेथ्सआ कम्पालसरि इंलिसजों जानांगौ नोंथाङा मा सानो कमेन्टआव लिर इंलिस मिडियामनियाथ' बुंखागोन इंलिसानो जागोन नाथाय नोंथाङा खनसे इंलिस बर' मायबा माबिखौ सान लेंगुवेजखौ बावगारनानै फार्स्ट नोंथाङा खनसे सान जे आं मा मानसि आं बर' मानसि नोंथाङा खनसे बर' मानसि हिसाबै साननानै नायनानै कमेन्ट्सखौ लिर नोंथाङा मिडियामखौ लानानै कमेन्ट्स दा लिर नोंथाङा जाय मिडियाम फरायबानो जेबो दुखु मोननांगौ गैया लाजिनांगौ गैया नोंथांखौ अरायबो जों सनमान खालामगोन नाथाय नोंथाङाबो बर' मानसि हिसाबै साननानै बुं मा बेबायदि खालामनाया फिउचाराव इयुनाव जोंनि हारिनि थाखाय माबाफोर खहा गोनां जागोन नामा आरो बेखौबो आं नोंथांखौ सोंगोन ग्लबेलाइजेसननि दुनियायाव मोनसे बाथ्रा ओंखारबाय थादों बे जाहैबाय मा ग्लबेलाइजेसननि ओंथिया ओरैबायदि जे गासै बुहुमावनो मोनसे न'खर स' मोनसे न'खराव मोनसेल' राव जानांगौ स' गासैबो मोनसे रावजोंनो जों सोलियोबा जों बुजिलायनायाव इजि जागोन नाथाय मा बेबायदि जानाया पसिबल ग्लबेलाइजेसननि थाखायनो मोनसे न'खर जानायखायनो रावाबो मोनसे जानांगौ आरो बेबो इंराजि वाइ जों इंराजिखौ मानो लागोन मा जों इंराजिखौ लानायनि उनाव जों इंराजिया जाबायदि फ्लुएन्ट बेबायदि जों जानो हागोन ना आरो बेबायदि जायोबा मा जों इंराजिजों फरायनायाव जोंनि दिमागा गोबां गोथौयै साननो हानायाव हेल्प जागोन ना मा नोंथाङा इंराजि रावजों गासैबो बाथ्राखौ साननो हायो ना न' डाउट इंलिस मिडियाम फरायबा नोंथाङा इंराजिजों साननो हागोन न' प्रब्लेम नाथाय जुदि जोंनि हारियानो गोमालाङोबा मा जोंखौ इयुनाव गादबाना जुदि गादबाबाथ' हमना ला नोंथाङा मिथिखागो जे फिउचार नायग्रा टेक्न'लजि बिनि हेफाजाबै मिथिबाय जे इयुनाव जोंखौ गादबनाय नङा जोंनि रावाबो गोमायोबाबो जोंखौ जेबो गादबनाय नङा समान मोनथायगोन बेबायदि जायोबाथ' खोथा गैयामोन मा गेरेन्टि दं जोंखौ इयुनाव गादबा नोंथांमोना कमेन्टआव लिरनो